हालेलुया। इसोरा बाख्नायजाथों। गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जै मासि। आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै। आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। खृष्टजों अनजाग्राफोर, मा दिनै नोंथाङा गोबांथार साननानै दं नामा जे आङो आंनि फापफोरखौ रावबो खेमा होनाय नंलिया, आङो बेसेबां फाबाव गोग्लैनानै दङ, आङो गोबांथार गाज्रि हाबा मावनानै दङ, आंखौ रावबो खेमा खालामनाय नंलिया आरो आङो सोरनि आङो जे निमाहा बिबावनो होननानै नोंथाङा गोबांथार बेबायदिनो साननानै आरो नोंथाङा आन्दायनानै दङ जानो हागौ। खृष्टजों अनजाग्राफोर, फैदिनि जोङो इसोरनि गाहाम बोसोनाव जोङो थाङैनि सिगां जोङो इसोरनियाव जोङो आर'ज गाबनि। आसा खालामो नोंथांमोन गासैबो मेगनखौ मिखेबगोन होननानै। गोथां ओनसोलाव प्रभु आफा, नोंखौ जोबनो गैयै हामबायनो नोङो बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय। दिनै आंनिनो बिदा फंबाय, बिब' बिनानाव दिनै गोबांथार दिनै प्रभु आफा गोबांथार जे दुखु जानानै दङ जे सोर जे निमाहा होबावगोन होननानै। दिनै प्रभु आफा, नोंल' बासायनो हायो, नोंल' जों बयखौबो हेफाजाब खालामनो हायो। दिनै नोङो बयजोंबो नोङो रायज्लायदो। प्रभु आफा, आङो नोंनिनो मुङाव फोथायबाय, नासरेथ प्रभु जिसु खृष्टनि मुङाव फोथायनानै बियो, आमेन। इसोरा बाख्नायजाथों। खृष्टजों अनजाग्राफोर, बेदिनो जोङो इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि 1 जहननि 1 अयदा 9 पद। बेयाव बुंदों, आन्थाय जोङो जोंनि पापफोरखौ इसोरनियाव सिमान लाब्ला बियो गावनि जबानखौ लाखिगोन आरो गाहामखौ मावगोन। बियो जोंनि पापफोरखौ निमाहा होगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। जिसुनि मुङै जाथों, आमेन। इसोरा बाख्नाय जाथों। बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जों मोनथिबाय। दिनै नोंथाङा नोंथांनि गासैबो जे दाय आरो पापमानिखौ दिनै नोंथाङा खमा बिदो। बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय। दिनै नोंथाङा नोंथांनि गासैबो जे पापफोर मावनाय, दिनै नोंथांनि गासैबो जे नोंथाङा जे गोबांथार बेबायदिनो गाज्रि हाबाफोर मावनायफोरनिफ्राय दिनै नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा बे गासैबो पापफोरखौ नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा निमाहा बा नोंथाङा खेमा बिदो। इसोरनियाव नोंथाङा सिमान लायोब्ला दिनै इसोरा नोंथांखौ बियो नोंथांखौ बियो खमा होगोन। दिनै नोंथाङा गोबांथार गिनानै दङ जानो हागौ, सोर दङ आंखौ खमा होनो होननानै। दिनै इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो फरायनानै जोङो मोनथिबाय जे दिनै इसोरानो बुंबाय जे आङो नोंखौ खमा खालामगोन। आरो दिनै आरो नोंथाङा गोबांथार बेबायदिनो अधोरोमियाफोरजों नोंथाङा गोबांथार जइन जानानै दङब्ला, नोंथाङा लोगो जानानै दङब्ला, दिनै इसोरा बुंबाय, दिनै नोंथांखौ बियो फोथारगोन। दिनै नोंथांखौ अधोरोमियानिफ्राय नोंथांखौ बियो फोथारगोन। दिनै नोंथाङा निमाहा मोनगोन। खृष्टजों अनजाग्राफोर, दिनै इसोरा नोंथां आरो आंखौ बियो अन्नायखाय बियो कालबारि क्रुसाव बियो क्रुसिफाइ खालामबाय। दिनै नोंथाङा नोंथांनि पापमानिखौ नोंथाङा इसोरनियाव नोंथाङा बुंफुंदो। दिनै नोंथाङा सोरजों अनजाग्राफोर, दिनै इसोरा नोंथांखौ बियो खमा खालामगोन आरो बियो नोंथांनि जे मावलांनांगौ बियो लोगोसे थागोन। फै दानिफ्राय लानानै दिनै इसोरा नोंथांनि गासैबो जे गाहामखौ मावनो हाग्रा इसोर, बियो नोंथांखौ बियो लाखिगोन। फै दानिफ्राय लानानै नोंथाङा अरायसम नोंथाङा इसोरखौ सिगाङाव दोनदो। नोंथारगौनो इसोरा नोंथांखौ माब्लाबाबो नागारनाय नङा। दिनै इसोरा नोंथांनि खाथियाव दङ आरो इसोरा दिनै नोंथांखौ लिंबाय, आंनि बिसाया माबोला जे आंनियाव क्षमा बिगोन, आंनियाव माबोला सिमानखौ बिगोन? दिनै नोंथाङा दानिफ्राय लानानै दिनै नोंथाङा। इसोरनियाव सिमान बिदो। दिनै नोंथाङा बियोब्ला इसोरा नोंथांखौ फोथायगोन, दिनै नोंथांजों लोगोसे थागोन। दानिफ्राय लानानै नोंथाङा बिसास खालामदों आरो दिनै इसोरा नोंथांखौ खमा होगोन। आङो बेखौनो बुंनानै फोजोब्बाय। जिसुनि मुङै आमेन। नोंथांमोन गासैखौबो इसोरा बोर होथों आरो नोंथांमोन गासैखौबो उननि भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरो बे समसिम।